No, tapi no sepaja. Aku telah kacang berko. Pertama kau telah tiada siang. Naga cara pasti. Pakai apa sih? Oh, agak sama. Ani karena betul nukla di masa panjang tu ada nama. Pernah tahu ada apa? Ada masalah nukla. Ada apa tadi? Masalah ada masalah. Tahu burang para ada apa? Ada masalah. Ada segala masalah di. Awal cara awal di sungai hostel itu lain thang. TRLM होते SG ग्रुप होते चुना वार्डर माने बोलते चुना मीटिंग खाए चुना साव माने जे रिसुनी खालाय रिसुना के जे कोनो सुजुग सुबिदा तम गाड़ी नि मेकानिक बा आवो नार्सिंग फरायनाय जे कोनो सुजुग सुबिदा तम TRLM होते आइनि साव हालाय जों तो SG सामताय तम जों खाना हालाय जों तिलाय थांफ्ले बरंनो आलाय तिलाय थाङा बोलते जों तो जत जुगाजुग खालायसि तिलाय थाङा कयेकजन तिलाय थाङा तिलाय थाङै हालाय ब अदेक फेरय फेया 10 जन तिलाय थाङा 10 जन बोलते आनिनो 4 जन 6 जन जन 10 जन एरपरे हालाय अदेक फायै हालाय आरो 3 जन तंगो दगबो 3 जन तंगो आनी आलाय जे फाइनाय जन्डिस मानजाय काइनि फायो बुरि बासा सि जन्डिस मानजाय काइनि फेमानि बहले रिलानि नि फेरै था आनबो सा किन्तु रिलानि थांफुओ आलाय सारंनबो सा ब खबरै थाइ रिलाय हा लायै फेरंनाय फलाय सि लासमि त्रिपुरा हालाय सावो आंबो नगय बाहा यतांनि न थांनाय छुटि लागै नै सालाय आफाग बाबाबो हिन्दी हालाय नि साफो हालाय सालाय मेडाम रंग साफां न थानाय छुटि लागै नि सायै आलाय लिस रहा माने बिनि सय रहा आलाय 4 तारिख फेरै फाइनाय नि सावो 4 तारिख फेरै फाइनाय नि सायै अखय थाबो माने सिरो हस्टेल लाय बिनि आफारनो साफो 3 तारिख फाइनाय नै हालाय बिनि साकांनि बो सालहा माने बो बुधबार दिन फायो मंगलबार दिन हालाय बो शॉपिंग खालाय जाखो किन्तु बिनि रां असुकरै बनि रां मानहा जों सामिया बिनि आफारखौ साफो रां बरनि सुमान हालाय आन बरखौ आइ साफो लाय शॉपिंग खालाय माने रिरावबो दिलाय थांजा अदे काचामरो खिनांजा बनालाय आफारनो साफो जलियानि मुखुङा गानि दङ बङ साफा आनि बक्साखौ सानाय दिखनै हालाय बाबो थांहाफालाय सिबो चाकबासमा गानि बे फाहा गेहाले मन्दिर गानि गेहाले जलिया सर विकासनि बगय फाहा फायै अतु दै तामा काइ फेना बक्स स्टेशन जे फेहा काइ मा फायो फाइ स्टेशन पाठाहा हालाय थांनाय समाव हालाय बङ साफो हालाय माने आंलाय राधानगर थांनाय आनि बन्दु दङ नि साफो आं न'आव थांया नि साफो हालाय बग फायाब्लेव जे गाइनि चांमा गाइनि गारि काइ फेहा बास गारि दै हा तामहा जे टाइम टु टाइम गारि दङ काइ फेहा हालाय बो जखन बिनि मर्जी मते सिरो तंग्रो गले बोसे छुटि लाइथे माफानि न थांनाय नै किन्तु माफानबो छुटि ग्यां न थांनाय नै हालाय फायै सिरो बो तहा सिरो सपायहा स्टेशन सपायहालाय बो ओइना जागा थांनाय किन्तु बिनि मर्जी मते सि तंग्रो माने कालाहा हालाय बिनि आफावबो फायहा सालाय बनो खिलाङै लाय बो सिरिनि राधानगर थांनाय नै तहा थांनाय बुरो जागा थांसो सामिया जे बिनि बुखमानि बुखनाय बुखनि तो राधानगर थांनाय नै थाना बनो साइ खानार माने राधानगर थांनाय साइ खानार बनो खिलाङै चांमा काइनि फेहा बिनि आफाखले ओ ट्रेनिं रुमान हला बो जागा ट्रेनिं रुमान हलाय ओ माने आगरतला ओ शिवगढ़ आरो बो गुल बाजार साइड प्ले सिरो बंनि सिलेंनि सिन ओके हातम ऑफिस सिरो बो ट्रेनिंग दै दं सिरो हस्टेल बिसिं किन्तु मोहां गेसिरनि बो छुटि लाइ फायो जे उसा बो चालक उसा लाइ हाखले बो न थांनि नै फायो बो सिरो ओइना जागा थांनाय नै बो सिरो तंग्रोहा लाइबा बिनि चालक बाय बिपर कालाय तो हाना प्ले ता हालाय बिपर कालाय तो मानि बो जदि मोबाइल तो बिनि याव तो हालाय बो उसा रिसीव खालाय दिसो अनेक बिपर कालाय दङ पारानि बरबो माने बिनि खाय टेंशन ऑफिसनि बरबो टेंशन हालाय माफा अनेक टेंशन माफाले गामनि बायरि हुआ बो किन्तु बनो वान सौरि गया वान सयनाय दि गामनि बायसिरि हो गाम खाय फायदि आथाय दं माने चाया हालाय जदि बिनि याव मोबाइल करि माने ओइनो बरन याव मोबाइल फानो कुसा कष्ट खालायै दया खालायै बनो मोबाइल यावरि दि चेष्टा खालायदि हालाय बनो बिनि बुमु हालाय बिनि बुमु औ लक्ष्मी त्रिपुरा दखनि बुमु सा
दानि नामा Sidram, Sidram, Sidram Tripura Surya Prasad Para Parani